Hei, Nah, itu danggen. Sekelas-sekelas batas bukan? आं सिख्लानि बाथ्रा बुङाखैलै जेनेबा होनदो हिनजावा आंनिया समायना जानांगौमोन हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ गय बिफां सारि सारिनि गेजेराव थानानै स्राय खनसे बरायहरनाय जालायबाय स' दिनैनि भिडिअआ माबादि जायो नोंथांमोना Bifang sari-sari ay अ बिफां सारि सारि औवा बिलाइ बिफां ना बार बारदो माने स्राय बरायहरनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ बोरै जायो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नोंथाङा मायबा होननो दं नामा Ekon ya. आदसा Mana dengkai? दे नायलांबाय थादो लोगोफोर अखा बोथोर लोगोफोर अखा बोथोरनि खेब जेब जासिजोबलायनांसिगो मा ओंख्रि संदों मा ओंख्रि सङाखै लागाव मुला मैगं अमा बेदर लागाव अखा बोथोरनि साबस' आंहा लाबोफिनाया बिराद खामफैदो जासिजोबलायनांगौ लोगोफोर मुला मैगं अमा बेदर अखा बोथोरनि रावबो गैया हिनजाव बेलेगाव थांबाय लोगोफोर दिनै बिमानि संनायखौ जालायनोसै बहुद दिन जागासिनो हिनजावनि संनायखौ गोदोनि बुरैफोर संनाया खद जायो दानि हिनजावफोर संनाया खद जाया लोगोफोर Magra zagra bayar. साख्रि होदो Yang kena mau nak apa nih ya? आलासि जानो थांनायानो जानो गोनां ग्रुप मोनफैलायबाय बार'न होनदों Nama nak apa nih yang ke? बेलेगाव थांदोंमोन लोगो जानो गोनांखाय ग्रुप मोनफैबाय Itu yang ke. अमा Kerja jagan nane. Nama songden nak apa deh? अमादो मुला टेस्टि दे बेदर लाबो Uka beterau. भेरि टेस्टि Kalau soalnya ya hap deh. Oke, hasab baik besar ini. Iya, ini. Mendek. Này, cái thửa mình bậy mà bây giờ ăn khả na mau ăn là thôi nè mẹ cứ lịch mày gudung 영화 흐 이건 đi ta bữa khinh mà khai tụm tăng ngủ rồi không sao này nè 에이 리시크 배워 gak ada tahu kan hey gudung jak rồi vậy Krisung sini ya iya betul membatai 아 그냥 레기 mesim saya tuh mesim gak barang kan nama 뭐가 mar oma sana aja nih gue ya 능 oma kalau मोजां mono iya Mono आङो जाया. दाउफोरखौ मोजां मोनसिनो बांसिन अमानिसाय 네 मार अमा जायो हाबा बिबायनो अमासो मोजां मोनो 능 자야리 नाखौ मोनजादालागै मोनजा बयलारखौ मोनजादालागै मोनजा अमा नांगैनो अखा बोथोरदो खानसे उन्दुबाय खोना 우리 하양 난스페 좀 배. मा मुङा जोंनि बर'नि प्रियखा अमाया बर'नि मेन खायद 2,000 years later. देनजार सान्दुं लोगोफोर नै दिनै मार सान्दुं दुंदो बा बबावबा थांबा थैखागोन धेमालि नङा जोंनाव फैया मेगन हामा जादों ना आं गागायावनो थैथारबाय लाइन थांबाय ओइ दाथ' बायहेरायाव जफाय दिनलाय मेगन हामा जादो मा दाउखाना नोमफाखाना माथ' होनबालाय सानाव सनबा खाना थानायखौ दाउखाना ना माथ' न' मा जानाय नैखो नोमफाखाना जानाय होनदे बाराद्राय मबाइल नायोना हराव थारमाने 12ता 1तालासि मबाइल नायबाय थायो ओंखायनो जादों मेगना फारसेल' जादों ना फारै जादों मा जायाखैलै फारसे गोजा जादों ख' एखे जायो नै गोजा जादों खिन्थु दा आंनियाबो नायबा जागोनसो माबा जायाखै ओरैनो गोजा जादों मोजां उन्दुनो मोनाखै नायदेरला आरो फुङाव फुजाबाय मा मोजां उन्दुनो मोननाय बाथ्रायलाय फुङाव फुजाबाय दिनोसै आंनिया दा ट्रेन नङा इयो मानसि ओरैनो थेन्थावबाय थायो जानो ओंखाम ओंख्रि मोनबा जागोन दा थेन्थावबाय था दासिमानो जालायबाय मालाय थान्दा थान्दानो दारि रम लेथाथार जाबाय मा नाहरदो दारि सिननो फैसा गैयाबा थाखा फैसा गैया जालांबाय न'नि लकेल थाइसोम
थेमा मासे लायो ओमफ्राय देनाङो बख'फिननानै रानना होनो हागोन मानसिफोरनो होनांगौ बिदि साया मानसिफोरा ज'नो जाबाय बार बारदोंना माइनावखौ हासुना दोननो बायदि मोनदों आंखौ आं खियासो माथो आइ खियासो साफानो खारजुलायबाय माथो खालामबाय थादों हा सान्दुंआनो मासे ब्रां ब्रां दुंथारखो बाइकआबो मैया साफा सुलायनाया फाननो होननानै फानला नांगौ न'ना फाननांसिगो हिमालया लानांगो हिमालया हाव गोजान गोजानाव बेरायनो थाङोब्रा भिडिअ बानायनो बांसिन टावाव थांनाय बिदिनो ग्रोब ग्रोब नै लोगोफोर मैया फाननो नागिरदोंमोन दाम मिलायनि फानासै हो फानगोन हिमालयान लागोन आं हिमालयान लानांगौ हा मा होनदों जाया इनो जायो ग्रोब ग्रोबनो जाया बिदि जाया गोजानाव थांजायालै बेरायनो बे फिसासा गारि खाथिफोराव थांनायसो कारदो जाया कारफोरदो बिदि जाया बेरायनो हाया माने गोजान गोजानाव नङा होमबा लोगोफोर गोजान गोजानाव हिनजावखौ थिखांनोसै बाइकआव हिमालयानाव थिखांनोसै दिन्दां दांनो आथिङाथ' मन' सखाया हायथुथुनो हायथुथु मन' सखाया दिन्दां दां थिखांना लांसै आरो बेखौ बेरायनो शिलंफोरखै अरुणाचलफोरखै उदुनोसै Next day. बोथोरा सान्दुङा खमायबाबो मार गरम दिनै नै जोंहा हौवाया इखि मा सफ्लंनानै अखा हानाया दिनै पाक्काखा हाया नायनानै मैया बिदिनो जादों फेन लालायो बायहेरायाव थांबाबो मा होनो आजादि इन्जुर सफ्लंदो सिखाव नाहरनो फेनखौनो माने इन्जुर सफ्लंनानै सुइस बर्ड गैयिखौ बखै होना दोनदो मा मायाव दानि बान्दर हाबदोंमोन थाखोन मा मिथिगौ ओइनो उनखै बै उनखै दानि बारलाननाया मा खुथुं खाथां होननाया उनाव नायफैबा खारमारबाय हा ओइखि हाबदो ओइ साखै हाबदो ओइखि साखै हाबदों माइरं बान्दरा हाबनानै मानै फैदोंमोन दानि आसु खालिनि माइरं जुना दोननायखौ लांजोब्बायनो बान्दरा जालांजोब्बाय खिन्थु मानै दानि खि मानै ओंखारलांनाया जों आरो भाबिदों मा थिंसानिफ्राय थांदो नामा मायाव मोनजाथाराखै इसोरबो मानै बान्दर फैदोंमोन लोगोफोर न'आव खुदुं खाथां होननाय खोनाखादोंमोन खिन्थु आरो जों न'आव हाबदो सानाखैमोन साखै हाबदो इसोरो बान्दरा साखै हाबनायबालाय साखैलाय बोरैथो ओंखारलांख' बान्दरा इसां नाङा गोदोर नाङा बान्दरनो ओइ साखै हाबदो साखै नै दिखि गाखोदोलै इखि आरो दरजा खुलिना दोनाखैना बान्दरा माइरं जानांजोबलायबाय गरम लोगोफोर नै सुइस बर्ड गैयिनिखि थुफ्लंनानै दारखोसोदो बिराद गरम अखा हागोन दिनै अमायानो देरला दाबो है मा मानो देरनांगौ फाननो ओइनो जुंला जाजोबना दोङो बान्दरा गैया इखि ओइयाव संफ्रें जायोलै इयाव संफ्रें मोनजाफायो ओइखि इखिनो थायो इसोरो बान्दरा सिगियो बान्दरा सिगियो न मोदाइयो बुरबक
अमाया फिसासो दोननायानो अरमायजोब्बाय थ' ओइ समफोर लायनो आं दा लिंफिनलायगोन नों फायखिन थाखानि बेखौ थाङा लामा ओइनो सापातार लामाया मानो उथिया नोङो नैखौ नुवाखै नामा नों इ लामाखौ नुवाखै थांबा थाङाबा दा थाङाबा आंखौ लिंफिननाङालै नै लोगोफोरा एकबारे हाग्रा जाजोबना दंमोन दानजोब्बाय दानबाय थादो आरो माने ओइखि एसे दंबोयो दानखांसिगोन होनबानो हाजिरा लगायबाय थादो जंगाल जाजोबदो हा मासे लाबोनांसिगोन अमाया बेखार मानसि नालाय अमा फिसिना जायाबा माथो जाबावनो एकदम गिदिर गिदिर जाजोबखादोंमोन बिफांफोरा हाग्राफ्रा एकदमैनो बिफां मानि गय बिफांफोराव बोरै मानलायजोबदो ओइ फांसेयाथ' थैसिगोन मानलायजोबबाय बिराद जंगल जादोंमोन थांनाय बोसोराव दाननो मोनासै लोगोफोर एबारो बिराद माने हा जोंनि बाथ्राखौ लाया उइ थैनाय मुलि होआ बिफां मानलायो मामुलि होआ थैजाथो मुलि सारना होनायानो फैसा खालामनानै फैसायानो गैयाबा बेनो समफ्रेंफोरा मोनजोबना दोङो बै समफ्रेंफोरा एक मोने मोने खोरिजोबना दोङो इनो सब रावबो जाफायग्रायानो गैया नै लोगोफोर नै गाहायफोराव बोरै मोनजोबना दं समफ्रेंफोरा नै इ समफ्रें नैफोरो एक मोनजोबना दोङो नैफोर सब ख्रि ख्रि मोनजोबना दं जाग्रायानो गैया अबेखो ओइ मोजां जागोन जानो सेस जाग्रा गैया इफोरखौ जाफायनो रोङा बान्दरफोरा इफोर फिथाइ गोमोन गोमोनखौ नुना नुवाखै बहा न'नि माइरंफोरखौ जाहैलाबायदो गोरारा दलं थाबायनि आङो फुख्रिखौ नाहर खनसे ओइनो लोगोफोरनि फुख्रिया इयावनो थौ दा खानागोन फुख्रिखौ नाहर खनसे बायाथ' दलङा ख्रेम थांबा गैला मा इसोर हा जारसि जाजोबदो बारजुमै थां बेनो लोगोफोर फुख्रिया हाग्रा जाजोबना दं दाननो नांसिगोन नै सिगुन बिफां गायदोंमोन हाग्रा जाजोबना दं बेफोरो सब मायो दाख्लै नार्सारियाव सिगुना जादोंमोन जादो नङा इयो सिगांनो जौदोंमोन ओइनो खिन्थु माबाजोबदो मानलाजोबना इदि जाजोबना थादो इनो हाग्रा जाजोबना दं हाया गोदानमोन ना हासार मोनदोंमोन बे हाखौ जाबोनो लुगैबाय आं थाङा बिथां हाबमान दे थाङा बिथां जाखावजों खना लामाखौ थां ओइनो खिजों खिथां बे हारसिं थाङा ओइनो थास' बिबार गोमोन बारसे बारना दोङो सोरलायनो नोंलाय थास' बिबारा एबार खिन्थु बिराद फेमास जाबाय आरो ना थास' बिबार खाननैसो मबाइल नायबानो थास' बिबार नै सेस हाग्रा जाजोबना दोङो सिगुन बिफां माखाया एकदम दाननो जोबनांसिगोन थ' उनाव दानस्रांबा फैसिगोन थ' आइदै सिथोबा आइदै गोलैबाय दलंखौ दलं होनांगोन इयाव मोजां दलं बानायनांगोन दलंआबो हामथारा जाना दं खादो समफ्राया खानबा खादो आं खायाबो जायाबो आंनि बुस्थुबो नङा इफोरो फाननो लाङामोन नोङो सगाव जना फाननो थाङामोन हे मा सोर बायगोनलै कटक बायग्रा दोङो जना फाननो थां फैसा नांगौबा फैसा नांगौ जादोंबा ओइखिबो खोनाय दों जानांगो बिराद भाइटामिन दं इफोरो ओइलाय इखिना इ माखा फिथाइ नुवाखै नोङो मोननायखौ जाया इखिना थां बुगानायखौ जाया थांलाय नोंनो बहाथ' बेफोरखौ खुवाबनो बेदरसो खुवाबो नोङो बेदरसो नांगोन नोंनो ख्रि मोनजोबना जागोनलै बेफोरो जाग्रायानो गैया फै थांसै मा दङ मा गैया लोगो आंनि बारियाव गय बिफां सारि
बेखौ जानानै समफ्रें थालिर फख्रि ना बां हाय थौ गोग्गामा मात्र फैसाल'सो गैया आंनियाव फैसा गैया आरो लोगोसे गुबुननि बायसा समायना समायना हिन्जाव गैया मा गैया समायना हिन्जावखौनो थायो हिन्जाव खासेयानोल' थायो होमबालाय माथो खिन्थु समायना हिन्जाव गैया आरो आंहा हायथुथु हिन्जावखौ जफ्लांना लाबाय मानो समायना नायना जनो रोंदिया हा माने समायना नायना जनो रोंदिया समायना नायना जनो रोङा माने आंबो समायना सेंग्राजों थांगौमोन है मोनखायामोन नों मोनगौमोन दासो नों मोनामोन मोनखायामोन नों थौ नों आंखौ मोननायखायसो मोननाय नै नै मा बिदि दांगोन सिख्लानि बाथ्रा बुंहरा आं सिख्लानि बाथ्रा बुङाखैलै जेनेबा होनदो हिन्जावा आंनिया समायना जानांगौमोन बेलेगफोरनि बायसा बेलेगफोरनि हिन्जावफोरा साफा साफा समायना सिख्लाफ्रा माबायदि जायो मिथिया बोरै थांगोन ना इखिनाव थाखा फैसा अयथासार नायजो दा आंनिफ्रायसो लाङो नोङो नों होनो हागौमोन आंनिफ्राय खामायनायखौ लायाखैबा सोरनिखौ लादों नोंलाय नोंखौ होनो हागौमोन थैजोब्बाय गयफोराबो गेजेर गेजेर गायजोबनांसिगोन हा बनसरबा बनसर अ इफोरखौ उनाव दानसिगोन फै फै नै बे फुजाथाराखै नै हो ए गोजौ गोजौ दानखायो जागालांदो अ दानफिनगोन आखो मोनयो दानफिनगोन एखन जायाखै आरो लाबोगोन इयो खथासेसो लालाय इखौ दानफिननांगोन खारसोगोन माने फायनो गोदो खारबो एबार लेक्सार नांला दे बिदिनो बाबनानै आं खारगोन र' नोंना नोङो आंखौ दानि समफ्रां लायनो होनना बुंनायखायसो आं माबाखादो दानि फुख्रिमोन नङाबा नों दा आरो उदुफुबा लिंहैलायगोन उमुख खामानि होननानै